दिनैहाय फार्स्ट टाइम बड'लेण्ड गेस्ट हाउसआव फैदों दे एक्चुअलि दिनै फ्रि प्रग्राम दङ बेयावहाय फ्रि क्रिसमास प्रग्राम बेखायनो बेयाव फैदों दा नायलांनो हागोन नोंथांमोनाबो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौहाय बेनो जाहैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस नायलांनोसै मा मा संलादों संग्राफ्रा दासिमबो मानसिफोरा फैथ'वाखै दाउ बेदर आलु हादों न आलु खयथायाव फैनाय आङो 9थायाव फैबाय एसे लेटआनो जाबाय फैनांगौमोन थाबानो जायो 11थावसो ना न प्रग्राम ना 11ता 12ता दासिमबो फैलायाखै दा ओरै संनायखौ लादों ओरैहाय नै मैगं संगासिनो दङ ओरैदि मोनखांबाय अमा बेदर न अमा बेदरा मोनखांजोबबाय संग्राफ्रा मा बिलाइ बे दालि मुसुर दाल दे लाइमोनफोर देलायग्रानो बे नै नायदो जोंना आमोखाफ्राबो नेनानै दंफैखायोलै फार्स्ट फ्लोर बेंगलर टाइप बिल्डिं
दैसा बोहैलां बेसे समायना आयौ बे मिथिंगाया खौलौ मेथाइ रोजाबदों गेवलां बिबार मोसादों इसोरनि मुंखौनो बाहायदों खौलौ मेथाइ रोजाबदों गेवलां बिबार मोसादों इसोरनि मुंखौनो बाहायदों खोलो खोलो बार बारदों दैमा दैसा बोहैलां बेसे समायना आयौ बे मिथिंगाया खौलौ मेथाइ रोजाबदों गेवलां बिबार मोसादों इसोरनि मुंखौनो बाहायदों खौलौ मेथाइ रोजाबदों गेवलां बिबार मोसादों इसोरनि मुंखौनो बाहायदों खोलो खोलो बार बारदों दैमा दैसा बोहैलां बेसे समायना मानोथो दरसि दरसि मानोथो अमासि अ लोगोनो रंजानाय बोथोरा अ लोगोनो सुसुनाय जोगोमा अ लोगोनो रंजानाय बोथोरा अ लोगोनो
18 थांगोन ना Làm bề là học lắm đâu. जानोसै फैनाय Garia letra vào khá vào ta hạt phát luôn. đi đi Đây nhiều. Dia pun tu dia. hết circulate Onla perkusa. hả Onla perkusa. अनलाफोर गोलैदेगोन ओंख्रिया ओंखामखौबो ओंखाम जानो सिगांबो एक्चुअली बेंगल पाब्लिक वाटार चार्चनि दिनै फार्स्ट टाइम नैबे जोंनि बिटिसिनि हाग्रामा सार बारग' सार सिगांहाय हाखौ बायना दोननायनि गिबि खेब फैदों आरो फार्स्ट टाइम आं माब्लाबाबो फैफेराखैमोन बे मागादि र'डआव फैदों मागादि र'ड आरो ओमफ्राय दा जोङो ओरै थांबावनांगौ 29 किल'मिटार जायो बेनिफ्राय नोंथांमोनाबो माब्लाबा फैनानै नायफैनो हागोन बर'नि सम्पदि बियो गोसो बायदि रायज्लायनानै प्रग्रामबो खालामफैनो हागोन आरो दा नै फाइनालि प्रग्रामा जोब्बाय जानाय लोंनायनि सुरु जाबाय माखासेफ्रा जाखांबाय सोरबा सोरबा थांबाय आंबो नै जाजेनबाय दाउ बेदरसो जादों औ जोंहा खुमब्रा खाफाल गोनां बेंगलराव बिखुनजो मोनदों बिजामादै मोनदों ओंखाम राननाय मोनजादों दे बाय स' गाइस भिडिअफोरखौ नायनानैहाय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै हो गावजों गाव बेसेखिनियानोमोन भिडिअआ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय